मागुर सिंगि हाबथ' जेखाइ गोदान लोगोफोर दायनि दाजाथों खुसिया मागुर हाबथों बहनि दायनि जानाङा दे लोगोफोर नै आल्ला रानजोब्बाय गैला होखावसैलाय मादैया दिनै मोनना मोना दिनैसो फार्स्ट टाइम दे बहनि थसे बाथायसे आयौ माथो गैयालाय आसोलालाय न'आव गैया नामा माथो बहनि थ' माथाम नै माथाम मोनबाय दे नास्राय फिसा हाग्रायाव जायाहाय लाबो देखायनांगौ आरो आंहा नै नास्राय जेखाया सेरसेयाखै खानाया मासे दै मालाय बादि बुरजा नङा मासे रथ' जेखाया सेरसेयाखै खानाया नै आंहा नाखौ देखाय मोनाबा गोजोना नोंसोरबो नायनो मोनाबा गोजोना मासेखौनो बुथुमनांगौ नै नास्राय हाग्राफोरहाय मानै हाबदों हाग्राफ्रा गोब्राबलै मानसिनिफ्राय हाग्राया मासे हाबदोंहाय बोराय मानै हाबदोंहाय बोराय मानैल' बायसो जेखाया खबाइसो नै माथाम गोजौनिखा मोजां गाखोनायखौनो जेखाया खबाइसो बरिया माथाम दै रानजोब्बायहाय लोगोफोर गुराबानो उफाय गैया थैलांजोबगोनसोलाय मोनजाया मोनलाया थांनोसै लोगोफोर मेंबाय 15 मिनिट 20 मिनिट गुरबाय बाथोनसो बांद्रायबो गुरजाया गाबोन एसे गुरनानै जानांगौलाय बाथोनसो नै मेरलासो बेनो बाथोनसो बेल' लोगोफोर नै बेखौनो दालिजों संसै आराम होद्लानानै मेरलासो
नै लोगोफोर आंना थाइखानसैलाय दालिजों संसैलाय गोथावनो नै लोगोफोर आंना नाया दा एरबाय ना फिसाया संबाय एरनाया जाबाय दै लोगोफोर आंना एरनाया जाबाय दालि ना होनबाथाय दालि जानाय बायदि गोथाव मोनो तेजपात होनोसै मोनबाय दे लोगोफोर आंहा दालि ओंख्रिया एकदम यामि जाथारबाय नै दालि ना सोर दालि ना जानो मोजां मोनो दसे दोननानै गोदौ होनानै खांसै एसे जबहोबावनानै ओमफ्राय आं दालिजों नाजोंखौ एसे लाव लाव सें सेंसो जानो मोजां मोनो नै पासफुरन गोसोम जाखांलायनाय हेल' सोनाफोर मेंलायलायबायहाय संबाय खावबाय आरो नै ना गुरनानै मानानै मेंबाय मैथा ना गोरलै दंबावोमोन दे नोंथांमोननो देखायाखै आं ओमफ्राय नै बाथोन थुग्लिबावदों ना गोरलैया दंबावोमोन लब जायो बांद्राय बुरजा नुबा मानसिफ्रा ओंखायनो दोनखुमा होलाय लाङोसो आं मालाबा संनायखौबो देखाया लब जायो बेखायनो देखायाखै आं एसेल' देखायदों ओमफ्राय नै दालिना आंनि मोजां मोननाय बे दालिनि सायाव गोनाया बिराद मोजां मोनो आं लोंनो तेजपात मोदोमलायथारदों जाखावथारसै दै सनाफोर नायलांदोलाय बिसोरबो ओंख्रिखौ लाव लाव संनानै जाथोंसैहाय आङो लाव लाव जायैनि सोरबा नायै सुखुआनो एसे लाव होबाय आं ना बाथोन सामब्राम गुफुरखौ आं बिदि होनानै जानो मोजां मोनो गोखै सलिद दिनै सेटारडे स्पेसियेल दे बेनो दिनै दखान गैया नालाय आजादि माबालाय बायसा बेबो ना गोरलै मिजौ होदों बेहाय नुवा फिसानो ना मावा मिजौ नै बाहाय खांख्राइ मानै माथाम होलायलायबावनांगौमोनब्रा सलिद गोथावबा हजोंहाय जोंनि गामियावसो आइमोननियावसो बिदि मोनो खांख्राइ बिराद मोजां मोनो बिसोरनाव नाखौ मिक्सार फिथिख्रि खांख्राइ बालाबाथिया थुरि थेंगोना मिक्सार मोनजोबो बाहाय बेखौ गुरनानै लाबोदो बाथोन एरग्लिदो सामब्राम गुफुरखौ रग' रग' दोनलायनानै कति जाय जोबोद गोथाव जायो
ना फिसा हमनायनि दाय जायो ना फावना हमनायनि मानायनि ओमफ्राय सेस ट्रेक्टरजों ना गोरलैखौ फुख्रेमजोब्बाय बे ट्रेक्टरफोरखौबो होनाङा होनो मोना होनबानो जायो नांगोलजों हालौबानो जायो होनबानो जायो सेस ना मोजांखौनो ना गोरलैखौनो फुख्रेमजोब्बाय ना नस्थ' जाबाय हमनानै जानायखौसो दावराव मास गोथावब्रा मन' लांबालायनो